पियास बानलु सामब्राम गुफुर एवग्रोनानै लाबाय गोमोखौबो एसे होबाय ना बिदै एवनि ना बिदैखौबो दै दुंबुर-बुरजों सुखांनानै लाबाय नै रौ नानि बिदै सालानि रौनि एवनोसै ना बिदैखौबो होबाय दसे एवनि बेलथाय बेलथाय बिनि उनाव दै एसे होनानै खोबहाबना होनोसै बेलथाय बेलथाय एवबाय दसे दै होनोसै दै एसे होनानै गोदौ होबाय नै ना बिदैयाबो मोजाङै मोननांगोन नालाय बिनिखायनो दै होनानै गोदौ होबाय खोबहाबना होनोसै बे दैया रानथाब-थाब जाबानो मोनसिगोन ना बिदैखौ एफ्रुलि खालामाखै गथा गथायैनो एवबाय मोनबाय बरियानो दैयाबो रानथाब-थाब रानलांजोबबाय एसे जारे जारे जानो होबाय खोबहाबनानै खांनोसै